समाज सिबियारि राहुल नार्जारिनि दैदेननाय नार्जारि फार्मनि फिन सुबुं सिबिथायनि बाखनायथाव खामानि। रायजो राजाफोरनि देहा सिबिथायनि थाखाय बेसेन नाङै देहा आनजाद नायनाय आरो गोनां मुलि हरनाय बादा खुंदों नार्जारि फार्मआ। क'क्राझारनि सासे जाखांफु समाज सिबियारि आरो जाफुंसार अमा फिसिग्रा आबादारि राहुल नार्जारिया थांनाय माखासे समनिफ्रायनो गोबां रोखोमनि समाज सिबिथाय खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। दिनैबो बिथांनिनो सामलायगासिनो थानाय क'क्राझारनि फसंथान नार्जारि फार्मआ फिन आरोबाव सुबुं सिबिथायनि खामानि मावनायखौ नुनो मोनदों। राहुल नार्जारिनि दैदेननाय नार्जारि फार्मनि बानजायनायाव दिनै 6 एप्रिल खालि सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमाना सराइबिल ओनसोलनि लाफा खंखर गुदि फरायसालियाव बेसेन नाङै देहा आनजाद खालामनायजों लोगोसे नांगौ जानाय आयुर्वेदिक मुलिफोर रानना होनाय बादा खुंनाय जादों। दिनैनि बे बेसेन नाङै देहा आनजाद खालामनाय बादायाव जर'खायै सानाय सुनाय गोनां, सुगार, प्रेसार बायदि बायदि देहायारि जेंना गोनां गोबां सुबुंफ्रा देहा आनजाद खालामनायजों लोगोसे बिथांमोननो गोनांथि जानाय आयुर्वेदिक मुलिफोरखौ हरनाय जादों। बे देहा बादायाव माजुलिनि रोंगौथि गोनां डॉक्टर हिमांशु बुजर बरुवाजों लोगोसे बिथांनि हानजाया फैनानै ओनसोलनि आरो खाथि खाला गामिनि सुबुंफोरखौ देहा आनजाद नायनायजों लोगोसे गोनां जानाय आयुर्वेदिक मुलिफोरखौ हरनाय जादों। बे बेसेन नाङै देहा बादायाव नार्जारि फार्मनि सामलायगिरि राहुल नार्जारिजों लोगोसे भारत सरकारनि आयुष मन्त्रि आफादनि मेडिकेल अफिसार डॉक्टर हिमांशु बुजर बरुवा, मुखालमुआ मडेल देहा फाहामसालिनि मेडिकेल अफिसार डॉक्टर दीपांकर लाखार, लेब टेक्निशियान शांतानु बात्त आरो फार्मासिस्ट जयंत नाथ आबो बाहागो लाफैदों। मख'नाय जायोदि बे देहा बादायाव सानाय सुनाय आरो देहायारि जेंना गोनां गोबां सुबुंफ्रा देहा नायजाफैदों। तो दिनै जोंनि बे सराइबिल ओनसोलाव लाफा खंखर एलपि स्कुलाव मोनसे जोंहा प्रि मेडिकेल केम्प खुंनाय जादोंमोन आरो बेवहाय जोंहा विभिन्न गामिनि जोंहा पेसेन्ट फैदों आरो बिथांमोनहा गोजोननाय मोनदों जे बेबायदि कमप्लिटलि फ्रि बे ट्रिटमेन्टखौ बिथांमोनहा मोननायखौ गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोना बायदि रोखोम बेमाराव भुगिनानै थानाय जिहेतु दंमोन बिथांमोना दिनै देखायनानै गोसोखौ गोजोननाय मोनलायदों। बेनिखायनो आं खावलायबावदों फैगौ समफ्रावबो जे नार्जारि फार्मनि जे बानजायनायाव आरोबाव जोङो बे ओनसोलाव लानो थांबावगासिनो दङ। दा नोंथांमोनहा जुदिबोबा बे जोंनि गोग्लैसोनानै थानाय गामि ओनसोलनि डक्टर देखायनो हायै जाय बिथांमोनहा दं बिथांमोनहा आरोबाव नार्जारि फार्मनि जे जगाजग नाम्बार दं बिथांमोनहा जगाजग लानो हागोन आरो निस्सय बुजिगौ जे बे सराइबिल ओनसोल बे लाफा खंखर हट्टा जानालिगाव बनगाव एरियायाव जेबायदि जोंनि मेडिसिन बा मेडिकेल साइडआ जोंना जेसेबां जोङो माबानांगौमोन बुजिनांगौ बा मेडिकेलनि साइडखौ जोंहा माखासे गियाना जोंना खम, बेनिखायनो जों माखासे गावजों गावनो माखासे माने गाज्रि सिन्ताधाराया जोंनियाव फैयो। बेनिखायनो आं खावलायदों जे जोंनि रायजो राजाफ्रा लोमजा साजा जानायखौ डक्टराव देखायनांगौ। जों अजा बेजाजों बिराद मोनसे फोथायो, दा अजा बेजाखौ फोथायाबालायनो जों हागौमानि डक्टरफोरजों रायजानाया जोंनि थाखाय गोनां होननानै आं सानो। ইয়াতে আমি বহুখিনি পেচেণ্টৰ মানে বহুতো বেমাৰ ওলাইছে, যেনেকুৱা এনিমিয়া ৰিলেটেড আৰু লাম্বাৰ স্পণ্ডিলাইটিছ, আৰ্থ্ৰাইটিছ এনেকুৱা বেমাৰবিলাকৰ আমি বিনামূলীয়াকৈ ঔষধ দিয়া হৈছে আৰু লগতে পেচেণ্টবিলাকো বহুত ভাল পাইছে। এনেকুৱা এখন গাঁৱত আমি যে আহিছোঁ তাৰ কাৰণে তেখেতসকলে ঔষধবিলাক দিয়া হৈছে, লগতে ব্লাড টেষ্ট আৰু হিমগ্ল'বিন, ESR আৰু ব্লাড চুগাৰ এইখিনিও বিনামূলীয়াকৈ টেষ্ট কৰি দিয়া হৈছে। আৰু এই বেমাৰবিলাকৰ কাৰণে আমি কিছুমান প্ৰাণায়াম, যোগা কেনেকৈ কৰিব পাৰে, আয়ুৰ্বেদ যোগা, মেডিটেশ্যন এইখিনিৰ বিষয়েও আমাৰ যোগ গুৰুকুল অসমৰ যোগ শিক্ষকসকলে যি আমাৰ বেমাৰৰ কাৰণে যি যোগা লাগে সেইবিলাকৰ আমাৰ অসম বাঢ়ি গৈছে।